हेलो लोगोफोर मादैया नै जानायनि फारिलायाव सफैलायबाय जानोसैलाय ओमफ्राय लोगोफोर जेबो संनाय खावनाय दिन्थिलायासै आङो डाइरेक्ट जानायाव जइन जाबाय टाइमानो थोआसै ओमफ्राय मैया मोसानानै गैला सेस खबजानो लरिजोब्बाय जाला ओमफ्राय सनाफोर आंना ओंख्रिया खुसिया ओमफ्राय अन्थाइ बाजाब आलु बुंनाङा दे मानो बार बार जाबाय थायो मोनसे जानायखौनो देखायबाय थायो होननानै देखायखानांगोन आं जेखौ जायो बेखौसो देखायखानांगोन मानो होननानै बुङोबा खुसिया एसेल' जादों दाख्लै दखान होबाय थानानै जानाय लोंनाय थिग गैया ओंखामफोरानो फारसेथिं फिसाजो गिदिर दंफैयो बेहाबो एसे थै जालांथोंसै बेखायनो संबाय आरो खुसियाखौ बारा गिदिर गिदिरखौ माबायाखै बे खुसिया बुंनाय बादि नोंसोर खोनाबा आसुरितसो मोनगोन बै खेबसेखालि खुसिया जावहैदोंना आदैया बेखौनो बाल्थिङाव फिसिनानै दोनबाय थादों दसनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि जानायनि भिडिअखौ मादैया जाखांनानै नैथि बैसागु मागिहैनोसैलाय नैथि बैसागु सेंग्राफोरजों आखाइ हमनानै बिराद मोदोम सादोंलाय सयथिबो ओमफ्राय लोगोफोरजों लागोनि बैसागु मोसानायखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मादै आक्रमण गोथाव जादों नामा जाना हो लेबु मैया बैसागुआव होख्रावनाय रुफाराव गय जानाय बेजों सेस मालाया माखौ जायो जायनो खिथाङा गय खान्दिसे ओमफ्राय गय जानायाव अबस्थायानो गैला हाथायबा ओमफ्राय नै गय जानाय रायखांनो गोसो मैयानि भिडिअ सासे मारैबा नाम होनदोंमोनलाय बेथ' गावनि नाम नंखाया बे हाथाय मारामला हाथायखौ फुगोना फुयानदा बिदिखि कमेन्ट हरो हाया आङो हाथाय फुवा जायो एफा मोजां आंनि हाथाया एथ' सुन्दुरि मोखाङाव नायफैलाय बिराद सुन्दुरि आंनि हाथाया आरो आं बिराद गय जाबावो गय जाबाय नालाय एसेसोआलाय माराम नुगोन आरो जों बादि बैसो जानायालाय अथे सोरबाफोर बादि स्टाइल खोल खोल गोजोननो रोङा हाथायखौनो फुगोना फुवाखै मारामजों होनबावो हाथाया सामफ्रामबो जाबाय थाना माराम जाया माथो जानांगौ हा गोलोमबायहाय बिदिनो माबा माबि सावरायफ्लांलायलांबायसो आंहासो हा खुसिया लानजाय Lewan bisa jadi apa loh? जों लागोनि बैसागु मागिनाया फैसा लाया लोगोफोर बिदिनो जायखिजाया जाहोहरा जायो गय जानानैबाबो जों मागियो गय खनसेसो मोनजाबाबो लाल साहा खापसेबाबो जोंना बेनो जौजों बारा खारबाय गैया सोरनाबा गोरैथार मोनबा एसे लोंबाय जोंहा गैया लोंग्रा लोंबाय आरो एसे जोंनि बे
हौवा माखाफ्राथ' जौआनो लोङा गासिबो माबा लोंग्राजोब फ्रुटि स्प्राइट बिदिसो लोंजोबो रावबो जौ लोङा जों हिन्जावफ्राल' साफा सानै हिन्जावफ्राबो लोङानो जौखौनो जौजों खारबार गैया खालि इन्टारेस्ट खालामनांगौ बेल' लोगोफोर आं जानायखौ गासिबो जाजोबा बेखौल' जानोसै ससे हरै हरै मा देखायनो हायो देखायलांबाय थानोसै नै लोगोफोर दिनै रायजोफोर हाबगोन ना अमा गोरान एवनोसै आं अमा गोरान एवनोसै बाव एवनाय जासै दे बानलु मस्ला देनायखौ बिदि होबाय आं अमा गोरान मोदोमजोबखाबाय एवनायावनो लोगोफोर बेहाय काबुलि बुट रुबाय आङो कुकाराव वाव मोनबायानो नै आंना अमा गोरान एवनाया बुटखौ रुनानै लाबाय आं काबुलि बुटखौ बेखायनोसै आङो फ्रुटि कका कला स्प्राइट बेखौ एसे होनोसै ओमफ्राय जौ गोरान जौ बिदै एसे होनोसै आरो बिसोर आंखौ एसे होना होनबाय थाथारथोंहाय आंखौ रायाबानो ओंखाम उदै बुङा बिस्रा नै मालाय जा सुन्दरि सुन्दरि देलायना ओंखारबाय हिन्जावफ्रा नै आयौ मालाय आयौ आरे नालाय सुन्दरि सुन्दरिथार मालाय आयौ माइनावखुरिनि सिख्लाफ्रा नै लेदेम दे आब' नै सेंग्राफ्राबो नै मोजां मोजांथार जों लागोना हेल' बैसागु आंनो साबसिन माइनाव फुरियाव आंनिफ्राय साबसिनानो गैया गासिबो गाज्रि जोब खहे खथे जोब आंनो नायनो सुन्दरिसिन आखलाबो आं सुन्दरि खला दादुरि औ नङाबा आं सुन्दरि खला दादुरि जेरावबो जेना आखा फाखा बर' सिख्ला नामा आयै नाहरलाय बै बिबारा मासि मोजां बारदों जि बारफैदों नै जोंना दिनै नैथि बैसागुना बोरमा बेदर बैसागुनियानो बोरमा ना बे जाबाय बोरमा अमा दंबावो नै जौ बिदै ओरैबादि गोदैखा माखा ना आयं नोंबो जौ लोंदों आयं लोंदों ए लोङाखै लोंनांगौहाय आयं गोथाव बोरमाया गोथाव जादों बैसागुनि
Hey,